जे बिमा बिफाफोरा ओरैबायदि जे गावनि फिसालाफोरनि फिसाजोफोरनि थाखाय जे खस्थ' खालामो जे बै खस्थ' खालामनायखौ जोङो बुजिनांगौ खुलुमबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ जे दिनैनि भिडिअखौ जे नोंथांमोना थाम्बनेल एन्ड टाइटेलखौ नायनानै मिथिबाय जानो हागौ बै फट'आ जे ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दं जे फेसबुकफोराव बिनि बागै आङो एसे बुंनो नागिरदों जे जानिखि फरायबाय थानाय जे फरायसुलि फरायसुला जे बिथांमोननि थाखाय आङो एसे बुंनो नागिरदों बे बुंनायाव जे आंहा माबाफोर जुदि गेना गोरोन्थि जायोब्ला जे नोंथांमोननिफ्राय आङो निमाहा बिदों जे मानो होनोब्ला दिनै जानिखि गावनि गथ'खौ जा गथ' गथायफोरखौ जे फरायबाय थानाय जानिखि बिथांमोननि थाखाय जे गावनि बिमा बिफाफोरा ओरैबायदि खस्थ' खालामो जे अखायैब्लाबो बांखायैब्लाबो मानो होनोब्ला दिनै बहा थांबा जे बहाथिं थांबा माने आङो थाइसे नङा थाइनै बहानिफ्राय मोनगोन बैखौहाय जे बिथांमोना सिन्था खालामो जे मानो होनोब्ला दिनै आंनि गथ'आ फरायगासिनो दङ जे मालाबा जुदि आंनि गथ'खौ जे फैसा नांगौ जाबा आं बहानिफ्राय आं मोननानै आङो होगोन बैफोरखौ माने सिन्था खालामो जे दिनै आं बिथिं थांनानै जे थाइसे लाबोनानै जे आं गथायना दिननि आरो गाबोन आं बैथिं थांनानै आङो जे थाइसे नङा थाइनै लाबोनानै बुथुमनानै दिननिसै जे नोंथांमोनाथ' नुदों जे बिमाफोरा ओरैबायदि जे अखा हायोब्लाबो जे मैगं थाइगंफोरखौ जे फानगासिनो दङ मानो होनोब्ला जे गावनि गथ'खौ जे जानिखि फरायबाय थानाय जे बिसोरनि थाखाय जे खस्थ' खालामदों दिनै आंनि गथ'खौ आं मोजां फरायनानै जे आं मोजां मानसि खालामनो नाजानोसै बिदि सिन्था बयबो बिमा बिफाफोरा खालामो नाथाय जोंसो बैफोरखौ जों बुजिया जे मानो होनोब्ला दिनै आंनि बिमा बिफाया दङ जे आंनि बिमा बिफाफोरा जे जाहोगासिनो दङ जों मा सिन्था खालामनोसै जों बैथिं लोगोफोरा लिंबाय ब्लड थांबाय ब्लड फैबाय फरायनाय समाव थेनथाबाय था ना गिदिंनानै बिदि जायो जे बिमा बिफाफोरा ओरैबायदि जे गावनि फिसालाफोरनि फिसाजोफोरनि थाखाय जे खस्थ' खालामो जे बै खस्थ' खालामनायखौ जोङो बुजिनांगौ जे जों मा खालामो जे फरायबाय थानाय समावनो जे दिनै जों नुबाय जे आमुका मबाइल लाबाय जे दिनै जोंनि न'आव जे मादि खस्थ' सोलिदों बा मादि सोलिदों बेखौ जों बुजिया जे बिमा बिफाफोरा बहानिफ्राय जोंखौ दुखु खस्थ' होब्लाबो जे खामानि मावनानै जोंखौ जाहोबाय थादों बैखौ जों मिथिया दिनै जों मा बुङो आयै बाबा आंखौबो मबाइल नांगौ आं मबाइल मोनाबा मानिया आं स्कुलाव थाङा बै खोथाखौ मानो बुङो नोंथांमोना जोङो बै खोथाखौ बुंनाय लोगो लोगो बिमा बिफाफोरखौ जे बिमा बिफाफोरा आरोबाव दुखुआवसो गोलैबाय दिनै आङो जे बिथांमोनखौ हाजिरा खामलाहै मावनानैब्लाबो लेखा फरायगासिनो दङ जे बै लेखा फरायनायावबो जे आरोबाव जुदि बिथांमोना जुदि आंखौ जुदि बिदि बिना होयोबा आं बहानिफ्राय मोनगोन बैखौ माने दुखु खुख्लायनायसो बा दुखु होनायसो जायो जे दा बिमा बिफाफोरा बहानिफ्राय मोनगोन दा खामानि मावनायनिसो जोंखौ जाहोबाय थादो बा फरायबाय थादो जे बिदि नोंथांमोना मानो होनोब्ला जे बिमा बिफाफोरा ओरैबायदि जे खस्थ' खालामनानै गावनि गथ'खौ मोजां जानो थाखाय जे बिथांमोना सिन्था खालामो जे बै सिन्था खालामनायखौ बुजिनांगौ मानो होनोब्ला जे बिमाफोरा थानाय समावनो जोङो मोजां फरायनानै जे जोङो मोजां मानसि जानो नाजानोसै माने बैखौ जोङो सिन्था खालामनांगौ बैखौ जोङो सिन्था खालामा जाला माला जोङो बेरायबाय थानोसै बिथिं थांनोसै थुदु नानि बे फरायनायथिं गुरुत्त' होला जितियानोखि जे बै एग्जाम फैगोन जे जोङो एग्जामखौ पास खालामनो हायाब्ला मानिया जानिखि जोङो बैसोबो जालांगोन बै बैसो जालांनायनि उनाव जे बै समाव जोङो मा खालामो जे सिन्था खालामो जे जोंखौ बै समावनो जे जोंखौ बिमा बिफाफोरा मोजां जानो थाखाय जे जोंखौ मोजाङै फरायनो होदोंमोन नाथाय जोङो बै समाव जोङो मोजां फरायनो लायासै जोङो दासो बुजिदों जे बिमा बिफाफोरनिया जे मादि गुन दङमोन जे बिमा बिफाफ्रा जे जोंखौ मादिहै खस्थ' खालामनानै जे जोंखौ लेखा फरायहोदोंमोन जे जों बे लेखा फरायनायखौ जे जोङो बै समाव जोङो बुजियासैमोन जे बिमा बिफाफोरा जोंखौ मोजांनि थाखायसो जोंखौ सिन्था खालामदोंमोन होननानै बै खोथाफोरखौ जे बै समावनो जोङो सिन्था खालामनांगौमोन बेनिखायनो जे नोंथांमोना जानिखि दायो फरायगासिनो दङ जे नोंथांमोना मोजां फराय जे दा इथिं बेराय
जे मबाइलफोरखौबो नोंथांमोना जे मबाइल दङब्ला जे मबाइलखौ सम मथे नाय जे लेखायावबो नोंथांमोना गुरुत्व हो जे नोंथांमोना जे गुबुना मबाइल लानाय लोगो लोगो जे बैहा न'खराव जे मादि दङ जे बे परिस्थितिया जे बेहा मोजां जे बिनायखाय बे लानोबो मोनदों जे दिनै बै न'खराव जे परिस्थितियाबो मोजां नङा जे बे बिमा बिफाया जे नोंखौ हाजिरा खामला मावनानैसो नोंखौ फरायगासिनो दङ आरो न'खर सलायगासिनो दङ बै न'खर सलायनायाव जे बिमा बिफाफोरखौबो नों आयै आफा आंखौ मबाइल नांगौ आं मबाइल मोनाबा आं स्कुलाव थाङा आं स्कुल गारनोसै बै बाथ्राखौ दा बुंनाय लोगो लोगो बहुद टेनसन जायो दुखु खुख्लायनायसो जायो बै बिमा बिफाफोरखौ हय मबाइलबो नांगौ जे मबाइल होनो थाखायबो जे बिमा बिफाफोरा जे बै गथ'खौ जे सिन्था खालामो जे मानो होनोब्ला दिनै ससियेल मिडियानि जुग जे बैयाव जे नायबा मानिया जे माबा मोनसेब्लाबो जे फरायनायनि खोथाफोरखौबो नायनोबो हायो जे आरो मिथिनोबो हायो जे बिनि थाखाय जे मबाइलबो गोनांथि दं आरो मबाइलबो होनो थाखाय जे बिमा बिफाफोरा जे सिन्था खालामो जे बेनिखायनो जे नोंथांमोना जानला मानला समाव जे मबाइलफोरखौ बिनाङा जे मोजां समाव नोंथांमोना मबाइलखौ जे मबाइल मोननाय लोगो लोगोबो जे नोंथांमोना मा खालामो जे फरायनायफोराव जे गुरुत्व होआ बेनिखायनो जे बिमा बिफाफोराबो जे दुखु मोनो जे दिनै आं खस्थ' हेब्लाबो जे आं मबाइलखौ बायना होबाय जे बिथांमोना फरायनायावबो गुरुत्व होलानानै बैखौ जे बेनिखायनो जे नोंथांमोना मोजां फराय जे मबाइल लाबाबो जे नोंथांमोना मोजां खामानिफोराव जे नोंथांमोना बाहाय बिमा बिफाफोरनि मान सन्मानखौ बासाय नोंथांमोना जे बिमा बिफाफोरा जे गावनि फिसाजोफोरनि थाखाय जे बेसेबां मोजां खालामनो थाखाय दुखु खस्थ' हेब्लाबो खान्दुं हेब्लाबो अखा हेब्लाबो बहा थांबा थाइसे थाइनै मोनगोन बहाथिंनिफ्राय खामानि मावनानै बैखौ सिन्था खालामो जे बै सिन्था खालामनायखौ जोङो बुजिनांगोन जे मोजां फरायनो नाजा जायनोखि मोजाङै फरायबाय थादो जे मोजाङै फरायनानै मोजां मानसि जानो नाजा जे भिडिअआ बेखिनिसै जे नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो दाबाव